खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि मोनसे गिदिर फोसावनाय। दानिया हादरनि गासैबो सुबुंफोरा बेंक एकाउन्टआव थाइसेबो रां गैयाब्लाबो 10,000 रां दिहुननो हासिगोन। भारतनि गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदिया फोसावना होनाय बादिब्ला जाय सुबुंफोरा जन धन बेंक एकाउन्ट दं बिथांमोना थाइसेबो बेंक एकाउन्टआव रां गैयाब्लाबो 10,000 रांसिम बेंकनिफ्राय दिहुननो हागोन। लोगोसे बेनि अनगायैबो गोबां सुबिदाफोरखौबो होनाय जागोन होननानै फोसावो। बेनिखायनो जाय नोंथांमोनहा जन धन बेंक एकाउन्ट गैया थाबैनो खुलिनानै लादो मिरु सोरखारनि सुबिदाफोरखौ लानोब्ला। थारैनो मिरु सोरखारनि बेबायदि थांखिया हादोरनि गोरिब सुबुंफोरनि थाखाय गोबां अनसायजानाय जागोन। बिटिआर हालामनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहियाव समाज आरो हारिखौ फोसाबनायनि थांखिजों गोदानै मोनसे आफाद दानाय जाबाय। रुपहि हालामाव दासान्दि बायदि रोखोमनि समाजारि गाज्रि जेंनाफोरनि सायाव बिथा खालामनानै थांनाय सानाव मोनसे गोदान आफाद एन्टि ससियेल एक्टिभिटिस मनिटरिं कमिटि दानाय जायो। बे आफादखौ रुपहि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, रुपहि दखरा दुलाराय आइजो अनसाय आफाद, रुपहि गुदि बर' थुनलाइ आफाद बायदिखौ लाफानानै गासै मोनस्नि आफादफोरा लोगो नांनानै ओनसोलनि जौगानायनि थाखाय दानाय जायो। एन्टि ससियेल एक्टिभिटिस मनिटरिं कमिटिनि गुबै खामानियानो जादों गान्जा सोबनाय, ड्राग्स लानाय, जौ लोंनाय, उन्दै बैसोआव जुलि जानाय, हाबा जाखानाय हौवा हिन्जावफोरा लाखारनानै खारलायनाय आरो तिर गेलेनाय बायदिनिफ्राय सुबुंफोरखौ जानगाराव थाहोनाय। बे आफादनि बिथोनफोरखौ मानिनानै लायाब्ला गोख्रों राहा लानाय जागोन आरो गोनां जायोब्ला आयेननिबो राहा लानाय जागोन होननानै फोसावदों। साननैसो सिगां बिटिसि हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा खौरां बिजोङाव लावख्रिगुरि गामिनि 22 बर' नखरखौ बिपिएफ हान्जानि मददगिरि आरो बर'नि माहारियारि फरायसा आफाद बनसुजों लोगोसे बिटिसिनि बारग' गाहाय लेङाइ खाम्फा बरगयारी बिथांमोनखौ बे ओनसोलाव थानो थाखाय थुलुंगा होदों आरो बिनि रोखा फोरमान दं होनना बुंदोंमोन। दा बेनि सायावनो लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरा इएम रनजित बसुमतारीनि सायाव दुखु दाहाजों गोख्रोङै फिनजाथाय होनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना बुङो दि इएम रनजित बसुमतारीया बेबादि बिपिएफ इउपिपिएल मानसि होनना खोथा बुंनाया बर' हारिनि गेजेराव गावस्रा होनाय लाबोहोनोसो सानदों। जों इउपिपिएल आरो बिपिएफनि मददगिरिब्लाबो जहैनो गोरोबलायनानै रायजो जाबोदों। बेखायनो अननानै बेबादि इउपिपिएल बिपिएफ बुंना राजखान्थि खालामनो नाङा आरो बिथांमोननो थांना थानो थाखाय हानि राहा खालामनानै होनो नांगौ होननानै आर'ज खालामहरदों। बिथांमोना फोरमायबावनाय बादिब्ला सिगां दैबानाजों हा खुरखा जानानै लांजानाय समाव आसामनि एमएलए मानगोनां जयन्त बसुमतारीया दावबायफैनानै बिथांमोनखौ बे जायगायाव थांनानै थानो होदोंमोन। बेनि लेखायैनो बिथांमोना बे जायगायावनो थादों होनना फोरमायनायखौ नुनो मोन्दों। बेनि सायावनो लाइमोन बिपिएफ दोलोनि नेहाथारि बिथां कास्तुम बसुमतारीया गोख्रों रावजों खौरां बिजोङाव सोंखारियो दि लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरा 1990 मायथाइनिफ्रायनो आबाद मावनानै जाबोदों गाव गावनि हायाव। नाथाय सोरनि बिथोन लानानै इएम रनजित बिथाङा होखारनो हाखो? बे हाया फेरेंगानि नङा आरो बिथां प्रमोद बर'निबो नङा। बेफोर हाया रायजो राजाफोरनिसो होननानै बुंदों बिथाङा। लोगोसे बिथाङा लावख्रिगुरि गामिनि थागिबिफोरखौ खौरां लाहैनानै दुखु फोरमायनायजों लोगोसे सोलिफु इउपिपिएल सोरखारखौ सोंखारिनानै हाग्रा बिफाननि आयेन बायदियै 2006 मायथाइनि आयेन बायदियै हानि मोनथायफोरखौ होनांगौ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों दाबि खालामो आरो लावख्रिगुरि गामिनि रायजो राजाफोरा होस्रांजानायनि थाखाय इउपिपिएल सोरखारनिसिम खिथेर लाफिनथारगोन होननानैबो बुंदों। साननैसोनि सिगां गेस सिलिन्डारनि बेसेनखौ मिरु सोरखारा खमायनानै होदोंमोन। दा बे गेसनि बेसेन खमायनायनि उनाव मिरु सोरखारा मोनसे गोदान नेमबो दिहुननानै होलायबाय। दानिया नोंथांमोना गेस सिलिन्डार लायनो थाङोब्ला सिगांग्रोनो अनलाइन खालामनानै लानो नांथारसिगोन। अफलाइन गेस सिलिन्डारखौ बायनानै नोंथाङा लाबोनो हानाय नंलिया। नोंथाङा अनलाइन बुकिं खालामनायजों लोगोसे गेस डिलिभारि एजेन्टनो DAC एबा डिलिभारि अथेन्टिकेशन क'डखौ नाम्बार
नाम्बारखौबो होनांगोन अब्लासो नोंथाङा गेसखौ मोननो हागोन। नोंथांनि जानबुं नम्बरा गेस एजेन्सियाव रेजिस्टार खालामनाय दंब्ला नोंथांमोना मिस कल खालामनानैबो गेसखौ बुकिं खालामनानै लानो हागोन। लोगोसे नोंथांमोना आधार कार्डखौबो गेस एजेन्सिजों लिंक खालामना लाथारनो नांसिगोन, नङाब्ला नोंथांमोना गेस सिलिन्डारखौ मोननो हानाय नंलिया। बेनिखायनो सम थानायावनो नोंथांमोना आधार कार्डखौ गेस एजेन्सिजों लिंक खालामाखैब्ला थाबैनो लिंक खालामनानै लादो। आसामनि सानै लाइमोनफोरा नागालेन्डआव जिउ गोमाहैदों। बे सानै लाइमोनफोरा थांनाय सुक्रुबार सानखालि आसामनि सनारिनिफ्राय नागालेन्डसिम फालांगिनि थाखाय थांदोंमोन। नागालेन्ड रायजोनि मन जिल्लायाव बिसोर सानै लाइमोनफोरा बेफार फालांगिनि मुवाफोरखौ टुबु होननाय मोनसे जायगायाव दोननानै फैफिननाय समावनो बिथांमोनखौ उदखारि सुबुंफोरा लामायाव होबथानानै बुथारदों होनना सन्देह खालामनाय जादों, मानोना बिथांमोना मुवा होनानै फैफिननाय समाव बिसोरनि आखायाव गासै 1,80,000 रां दंमोन होननाबो मिथिनो मोन्दों। सानै लाइमोनफोरनि मुंफोरा जादों सनारिनि ललित नावखलिया आरो तियक रजाबारिनि उत्पाल कासा। बिथांमोनखौ लुथिनायनि थांखिजों उदखारिफोरा बुथारनानै जाब्रबथाय जानायनि बादि महर होनो नाजानायखौ नुनो मोन्दों। दा बे जाथायखौ आसाम पुलिस बिफाना नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों। भारतनि ड्रन शक्ति 2023 नि हाबाफारिया मैयानिफ्राय जागायनानै दिनैसिम साननैनि हाबाफारिजों गाजियाबादआव थानाय भारतारि हिन्डान एयारबेसआव खुंनाय जादों। बे हाबाफारिखौ भारत हादरनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ बेखेवनानै होयो। बे हाबाफारिनि गेजेरजों भारतनि एयार फर्स हान्जाया गासै गं 56 C-295 बिरखंखौ मोनफुंनो हायो। बे C-295 बिरखंआ मोनसे रोखोमनि रौनिया हान्जाफोरनि मुवा बेसाद रोगाग्रा बिरखं आरो बेनि गोख्रैथिया 480 किल'मिटार/आवार आरो 11 घन्टासिम गोबां गिलिर मुवा बेसाद लाना अख्राङाव बिरनो हायो। बे C-295 बिरखंखौ मोननानै भारतारि एयार फर्स हान्जाया आरोबाव बोलोगोनांसिन जाबावसिगोन। चाइना हादोरनि सिङाव जानाय एसियान खेलायाव भारत हादोरा सिलभार, रुपा बायदि बान्थाफोरखौ देरहानानै लानो हागासिनो दं, नाथाय सनानि मेडेल मोननानै देरहासार जानो हायाखैमोन। मैयानि जालांनाय एसियान खेलायाव भारत हादरनि जानानै भारतनि थाखाय गिबिसिन 10 मिटार एयार राइफलाव ऐश्वर्या प्रताप सिंह तोमार, रुद्रकेश पाटिल आरो दियांग सिंह बिथांमोना सनानि मेडेल लानानै देरहासार जानो हायो। आरोबाव भारतारि आइजो क्रिकेट दोलोआबो श्रीलंका हादोरखौ 19 रानजों फेजेननानै सनानि मेडेल देरहानो हादों। बेनि अनगायैबो भारत हादरा 3 सिलभार आरो 6 ब्रन्ज मेडेल देरहानोबो हादों। जोबथारनायाव साबिर अन्सारिनि नखरा थार बिजिरनायखौ मोननो हामारबाय। थांनाय 2021 मायथाइनि 19 अक्ट'बर खालारखालि जरहाट पुलिस थानायाव थानानि सिङावनो सासे लाइमोन साबिर अन्सारिया गोमोथावै जिउ गोमादोंमोन। बे जाथायखौ लानानै साबिर अन्सारिनि नखरा गुवाहाटी गोजौ बिजिरसालिसिम थार बिजिरनाय नागिरनानै थांदोंमोन। दा बेनिनो फिथाइ महरै साबिर अन्सारिनि नखरा थार बिजिरनायखौ मोननो हाबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बे जाथायनि थाखाय साबिर अन्सारिनि नखरनो रायजो सोरखारखौ बेबादि थानानि सिङावनो सासे लाइमोना गोमोथावै थैनायनि थाखाय 5 लाख रां होनो बिथोन होबाय। मख'नो गोनांदि 2021 मायथाइनि 19 अक्ट'बर खालारखालि साबिर अन्सारिखौ जरहाट पुलिस बिफाना सिखाव खावनायनि दायाव हमनानै पुलिस थानायाव लांनाय जादोंमोन आरो हरनि समावनो बिथाङा पुलिस थानानि सिङावनो थैनानै थादोंमोन। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।